गाइडलाइन बनाते हैं सर, तो 6 शेड्यूल को भूल जाता है। नॉर्थ ईस्ट के बारे में बताना चाहता हूं, सेंट्रल गवर्नमेंट, स्टेट गवर्नमेंट और 6 शेड्यूल एरिया में काउंसिल। तो सर यहां पर जो भी गाइडलाइन बनाते हैं सर, तो 6 शेड्यूल को भूल जाता है। खुलुमबाय। जायानोखि नङै बाथ्राखौ जों खोनाबावगोन आरो जों अलरेडि खोनाजेनबाय। जोंनि बर' हारिनि गेजेराव सासे एमपि खौ लानानै जोबोद गिखांदोंमोन। साथाम मानसिखौ सोर रायगोन सोर बुंगोन। बिटिसि गाव गठনৰ কথাটো কৈছে। साथाम मानसि मावनो गोनां खामानिखौ हारसिंनो आसामनि स्पिकारा मावनो गोनां जादों। दिनैनि समाव बिश्वजित सारखौ बाख्नायगोन, जनकलाल सारखौ बाख्नायगोन ना बिथांमोननि टीमखौ बाख्नायगोन। जोंनि बर' हारिनि गेजेराव प्रमद बर'आ खामानि मावोबानो जोंनि बर' हारिया सेस जासिगोन होननानै बयबो गिखांनाय दं। नाथाय साफ्रोमबो बिटिआर एकर्डनि सिगनेटरिफ्रा बयहाबो पावार दं। प्रमद बर'आ जिरायनानै उन्दुनानै थाबाबो साफ्रोमबो बिटिआरनि सिगनेटरिफ्रा खामानि मावनो हानाय बयहाबो पावार दं। Honorable Chief Minister of Assam, Dr. Himanta Biswa Sarma sir, evict illegal encroachers from the tribal belt and blocks of Assam and give us our land back. सासे एमपि खौ लानानै जोंनि बर' हारिनि गेजेराव गिखांदोंमोन। दिनैनि समाव साथाम गेदेरमाखौ सोर बुंगोन सोर रायगोन। इउजि रोंगोरा जयन्त साथाम मानसिनि मावनो गोनां खामानिखौ आसामनि स्पिकार बिश्वजित सारा हारसिंनो मावनो गोनां जादों। दिनैनि समाव बिश्वजित सारखौ बाख्नायगोन ना जनकलाल सारनि टीमखौ बाख्नायगोन ना जनकलाल सारखौ बाख्नायगोन। बे साथाम मानसिनि मावनो गोनां खामानिखौ आसामनि सासे स्पिकारा हारसिंनो मावनो गोनां जादों। जोंनि बर' हारिनि गेजेराव गिख्रंनाय सासे एमपि खौ जनकलाल सारनि टीमा फेजेनदों। दिनैनि समाव जोंनि बर' हारिनि गेजेराव प्रमद बर'आ खामानि मावोबानो जोंनि बर' हारिया थेर बेथेर जागोन नामा। नाथाय साफ्रोमबो बिटिआरनि सिगनेटरि बयहाबो पावार दं। खुलुमबाय। United Tribal Organization आसामनिफ्राय जोंनि गाहाम ओनसोलनि अग्निबि सेन्टाराव जोङो बावहैयो। बे समा बाइ इलेक्सननि सम। जोङो माखासे पलिटिशियानफोरनिफ्राय जायानोखि नङै बाथ्राखौ जों खोनाबावगोन आरो जों अलरेडि खोनाजेनबाय। बेनो जाहैबाय बारग' एमपि हिरा सरनिया नब सरनियानि सोमोन्दै माखासे जोंनि पलिटिशियानफ्रा बुंजेनबाय। बे नब सरनियाया माब्रै बियो बे थांनायबानि एमपि इलेक्सनाव थानांगौ बिनि जाहोनबो बुङा माने गावसोरनि दोलोखौसो गावसोर क्रेडिट लादों। मोनसे खोथा मोजांनि बाथ्रा जे 10 बोसोरनि गेजेराव नब सरनियाया एमपि जानानै दंमोन। दा बेवहाय जयन्त बसुमतारी बिथाङा एमपि जानानै थांनो हाबाय। जोंनि सासे बर' फिसाया बे जोंनि थाखाय जोबोद मोजांनि बाथ्रा। नाथाय बिनि बेकिंआवहाय खुनु पलिटिकेल पार्टिया गैया। बेवहाय मेन खारनानो जाहैबाय जनकलाल बसुमतारी जायनि खस्थ' खालामनायजों 6-7 बोसोर बिथाङा केस गेलेनायजों सोर नब कुमार सरनियाया बर' नङा होनना प्रुभ खालामनो हादों। आरो बावैसो बिथाङा थांनायबानि एमपि इलेक्सनावहाय बियो गावनि नमिनेशनखौ फाइल खालामदोंब्लाबो रिजेक्ट खालामजादों। दा बेखौ जों बयबो रोखा रोखा मिथिखागौमोन। नाथाय मोनसे खोथा दिनै बै जनकलाल बसुमतारी सारमोन बादिया जुदि बे नब कुमार सरनि एगेन्स्टआव केस फाइल खालामोमोनब्ला गुवाहाटी हाइकर्टआव दिनै बे नब कुमार सरनियानो क'क्राझारनि एमपि जागौमोन। दा थिग बेबायदिनो जोंबो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसामआ प्रदीप कुमार बराजों लोगोसे 2012 सननिफ्राय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि थाखाय केस फाइल खालामदों। केस गेलेगासिनो दं। जोङो अलरेडि खननै अर्डारखौ मोनबाय। नाथाय माखासे जाहोननि थाखाय दिनैसिम बे केसआ फाइनाल भार्डिक्टखौ जों मोननो हायाखै। जों आसा खालामदों बावैसोनो जों फाइनाल भार्डिक्टखौ मोनगोन। हामबायसै। तो सर आपके जरिए मैं नॉर्थ ईस्ट के बारे में बताना चाहता हूं कि नॉर्थ ईस्ट भौगोलिक और जलवायु ऐसे में भारत के अन्य जगह की तरह नहीं है, तरह सा अलग है। तो इसलिए जब भी बाजेट किए जाते हैं तो उसको दूसरी नजर से देख के वहां के लिए एक्स्ट्रा एक प्रोविजन रखना चाहिए जिससे वहां पर हम सही ढंग से
सारे बजट में जो हम रिफ्लेक्ट किया है इसको वहां पर अच्छी तरह से इंप्लीमेंट कर सके। सर, ये जो मनरेगा के बातें करते हैं हम, छोटे छोटे गांव को डेवलप करने के लिए जो स्कीम लिया गया है, वहां की जो इलाका है, एक तो है वैली एरिया और दूसरे सारे नॉर्थ ईस्ट का जो स्टेट है हिली एरिया। तो हमारे देश के बाकी राज्यों के साथ वो मिलता नहीं है। तो असम प्लेन एरिया है और असम प्लेन एरिया में जब हम कुछ काम करना पड़ता है, अगर रास्ता करना पड़ेगा तो हम थोड़ा ऊंचाई वहां पर हार्ड वर्क करना पड़ता है। तो वहां पर बाहर से हमको जमीन लाना पड़ता है, जिसके कैरियर के लिए वहां पर जो प्रावधान किया गया है ये संभव नहीं है रास्ता बनाने में। असम के जो जगह है वो बॉडी रेनी एरिया है, बारिश होता रहता है और अभी प्लावित है। अभी इसी समय में भी सारा घर डूबा हुआ है इस रास्ते में। 8 जिले ना 10 जिले अभी पानी के अंदर में है। तो इस सारे रास्ते को बनाने के समय और 100 मीटर में एक एक कालभार की जरूरत होता है, जो कि मनरेगा के काम करने के समय वहां पर कालभार बनाने के लिए आपका फंड का प्रावधान नहीं होता है। सीमेंट खरीद नहीं सकता है, रोड खरीद नहीं सकता है, तो ऐसे कुछ प्रावधान है। तो जो इरोशन का समस्या है बाढ़ में, उसको प्रोटेक्शन करने के लिए नेट और कुछ बोल्डर वहां पर इकट्ठा करने की जरूरत होता है, जिसके लिए फंड की प्रोविजन नहीं होता है। जो थोड़ा सा 30% 40% दिया जाता है उससे यह काम कर नहीं सकता है। तो इसी में जो गाइडलाइन है स्पेशली आसाम के लिए और नॉर्थ ईस्ट के लिए थोड़ा सा बदलाव करना चाहिए हमारे मंत्रालय, तो भी वहां पर इंप्लीमेंट हो सकता है। तो सर, पहाड़ इलाका में काम करने में कितना मुसीबत है इसको आप सब लोग पता है। तो पहाड़ इलाका अगर हम देश के दूसरे राज्यों की तरह अगर हम वहां पर पानी की प्रोविजन करेंगे तो वहां पर हम कुछ काम कर नहीं सकता है। वहां पर अगर पीने के लिए पानी का व्यवस्था करना है तो दूसरी स्टेट के लिए जो गाइडलाइन बनाया गया है इसको हम मेघालय में नहीं कर सकता है, मिजोरम में नहीं कर सकता है, अरुणाचल में नहीं कर सकता है, नागालैंड में हम कर नहीं सकता है, मणिपुर के कुछ इलाका में हम कर नहीं सकता है। तो इसके लिए हमको देखना जरूरी है। और सर, इसके लिए शायद हमारे पूजनीय पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी ने डोनार की जन्म दी थी, डेवलपमेंट ऑफ नॉर्थ ईस्टर्न रीजन। लेकिन सर, अभी ये डोनार नॉर्थ ईस्ट के लिए जिस एक कल्पना लेके इसको बनाया गया था, सही ढंग से इसको अभी तक इंप्लीमेंट कर नहीं पा रहा है उसके जरिए इस मंत्रालय को। ये अभी पूरी तरह दूसरे मंत्रालय की तरह कुछ काम कर नहीं पा रहा है। तो इसको ठीक तरह से करना बहुत जरूरी है, ताकि नॉर्थ ईस्ट को डेवलपमेंट लाने के लिए डोनार के जरिए हम कैसे प्लानिंग कर सकता है। कुछ डायरेक्शन वहां पर स्पेसिफिक होना चाहिए, जिसके जरिए ये डोनार नॉर्थ ईस्ट के लिए बहुत सारी जो योजना करना है दूसरे मंत्रालय के अंदर में जो होता है, इसको करने के लिए एक अच्छे डायरेक्शन हमारे डोनर मंत्रालय की तरफ से होना चाहिए। और डोनर में जो फंड के प्रोविजन होना था, ये फंड अभी सफिशिएंट नहीं है। और लास्ट 2-3 साल एनईसी के नाम पे जो हम लोग योजना मिलते थे नॉर्थ ईस्ट इलाका में, वहां पर हम लोग अच्छी तरह से कोई स्कीम कर नहीं पा रहा है, ले नहीं पा रहा है। इसलिए मैं फाइनेंस मिनिस्टर को अनुरोध करता हूं कि डोनार में स्पेशली फंड की प्रोविजन अच्छी तरह से करे, बढ़ा दे। वहां पर आगे एक कमिटमेंट था कि सारे मंत्रालय से 10% डोनार के जरिए नॉर्थ ईस्ट में हर मिनिस्ट्री का काम किया जाएगा। तो ये अच्छी तरह से हुआ कि नहीं हुआ है, इसको फाइनेंस मिनिस्ट्री की तरफ से थोड़ा मॉनिटरिंग करना चाहिए। और अगर ये ठीक तरह से हो जाएगा, मैं सोचता हूं वहां के बहुत सारे समस्या हम समाधान कर सकता है। और सर, ये जो जनजाति है ट्राइबल, उन लोगों के बहुत सारी योजना लिया गया है, लेकिन वास्तव में जनजाति लोगों को हम लोग आगे बढ़ाकर ला नहीं सका है। और इसलिए उसको स्पेशली कुछ ऐसा प्लानिंग लेना चाहिए जिसके जरिए जनजाति या दलितों को हम लोग दूसरी श्रेणी के लोगों के साथ आगे बढ़ाकर ले जा सकता है। आज शिक्षा के लिए एकलव्य और अन्य स्कूल की सुविधाएं दिया गया है जनजाति मंत्रालय के तरफ से। लेकिन सर, ये जो शिक्षा की व्यवस्था वहां पर किया गया है, ये शिक्षा की व्यवस्था सेंट्रल स्कूल या नवोदय स्कूल के जैसा नहीं है सर। तो वह मंत्रालय ने जो चलाया है, वहां पर क्वालिफाइड टीचर के अभाव है, जितना टीचर चाहिए वो नियत नहीं हो पा रहा है। और जिस तरह से स्कूल का इंफ्रास्ट्रक्चर होना चाहिए वो इंफ्रास्ट्रक्चर नहीं हो रहा है। इसीलिए मेरा अनुरोध है कि जनजाति को अगर या दलितों को अगर हम लोग आगे बढ़ाकर ले जाना चाहता है, दूसरी श्रेणी के तरह शिक्षा दीक्षा देना चाहता है, तो हमारी जो एचआरडी मिनिस्ट्री जो शिक्षा को देखता है, जिस तरह से सेंट्रल स्कूल, नवोदय स्कूल और अन्य स्कूल को रन किया है और इसके लिए जो क्वालिफाइड शिक्षक नियोग किया है और इसके लिए वहां पर जो इंफ्रास्ट्रक्चर किया है, सेम लाइन में
जनजाति और दलितों के लिए जो किया गया है उसको HRD मिनिस्ट्री की तरह करना चाहिए, क्योंकि शिक्षा तो शिक्षा है। शिक्षा में ऐसा होना नहीं चाहिए कि ट्राइबल का अलग है और दूसरी जनरल के लिए अलग है, और ट्राइबल में क्वालिफाइड नहीं होने से भी होगा, लेकिन दूसरे श्रेणी के लिए हमको बहुत सारे मतलब डिग्री वाले को शिक्षक देना है, फैकल्टी देना है, वो होना नहीं चाहिए सर। तो हमको अगर किसी को आगे बढ़ाना है तो हम जिस लेवल पे है उसी लेवल पे लाने के लिए जो भी कदम उठाना क्यों ना पड़े, इसको करना चाहिए। इसलिए मैं अनुरोध करता हूं जनजाति के उन्नयन के लिए जो भी परियोजना क्यों ना ले, वो परियोजना ऐसा होना चाहिए ताकि ये हमारे अन्य श्रेणी के साथ वो लोग जा सके। इसके लिए अच्छी शिक्षा की व्यवस्था, अच्छी अर्थनीतिक व्यवस्था हमको उन लोगों को देना चाहिए। तो मैं ज्यादा समय लेना नहीं चाहता हूं। असम में बाढ़ की जो समस्या है हर समय हम बोलते रहते हैं, ये एक प्राकृतिक दुर्योग है, लेकिन हर साल असम में ये होता रहता है, तो लोग इसको प्राकृतिक दुर्योग से नहीं देखता है। लेकिन वहां का जो लोग है वो लोग जिस तरह से सफर हो रहा है, ये जिस तरह से बाकी जगह में कभी पहाड़ी इलाका में होता है, कभी जम्मू कश्मीर में एक बार हुआ था, इसी तरह का ही एक समस्या है जिसके लिए लोग अपना घर बाड़ी सब खोना पड़ता है। इसके लिए मैं अनुरोध करता हूं केंद्रीय सरकार की तरफ से, और हमारी जो जल शक्ति है, आगे वाटर रिसोर्स था, जल शक्ति के जोड़िए या गृह मंत्रालय के जोड़िए, जो प्राकृतिक दुर्योग के समय दूसरे राज्यों में जो वहां की माने विक्टिम्स है उनके लिए सहायता आगे बढ़ा देते हैं। इसी तरह असम के जो बाढ़ में अफेक्टेड लोग हैं, जिनका जमीन बाड़ी इरोशन में चला जाता है, उनको ताकि इसी तरह का सुविधा देने की व्यवस्था करे और इमरजेंसी फंड की व्यवस्था करे, और इसका परमानेंट एक सॉल्यूशन के लिए वहां सर्वे करते हुए सेंट्रल सरकार की तरफ से, केंद्रीय सरकार की तरफ से एक अच्छे व्यवस्था ले, इसको मैं अनुरोध करता हूं। और लास्ट सर ओनली माने 1 पॉइंट सर, ये है असम और नॉर्थ ईस्ट में हमारा जिस तरह से आगे राज्यों के साथ हमारा देश का 2 टायर है, सेंट्रल गवर्नमेंट, स्टेट गवर्नमेंट, लेकिन हमारा वहां पर सरकारी प्रक्रिया 3 स्तर में होता है सर, सेंट्रल गवर्नमेंट, स्टेट गवर्नमेंट और 6 शेड्यूल एरिया में काउंसिल। तो सर यहां पर जो भी गाइडलाइन बनाते हैं सर, तो 6 शेड्यूल को भूल जाता है। तो 6 शेड्यूल में ये सारी जो स्कीम वगैरह मेंशन क्या है बजट में, इसको इंप्लीमेंट कैसा करेगा, कौन करेगा, ये उल्लेख नहीं होता है सर गाइडलाइन में। तो इसलिए मैं सरकार के सारे मंत्रियों को अनुरोध करता हूं, जब भी कुछ प्रोग्राम ले, कुछ ऐसे स्कीम ले, इसके इंप्लीमेंट के लिए, जैसे प्राइम मिनिस्टर ग्राम सड़क योजना, वो पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट काउंसिल देखता है लोकल में, लेकिन हमारे गाइडलाइन पे सिर्फ स्टेट गवर्नमेंट का पीडब्ल्यूडी को जिम्मेदारी दिया गया है। तो इसलिए क्योंकि ये कॉन्स्टिट्यूशनल है 6 शेड्यूल, इसलिए ताकि काउंसिल तक देखकर ग्राउंड लेवल तक किस तरह इंप्लीमेंट किया जाएगा रूल पे, ताकि ये भी मेंशन रहे, मैं इसको अनुरोध करता हूं। धन्यवाद सर। थैंक यू विश्वजीत जी। नंगौ आं बे आयेन आफादाव मासि लाखांनायनि उनाव जिहेतु बर' रावा आसामनि एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज, आसामनि मावख'आरि राव, बे हिसाबै बेखौ आङो मावफुंनो थाखाय आखायाव लादों। आरो आसाम आयेन आफादा जिरायनायनि समनिफ्रायनो, आं जिरायजेननायनि समनिफ्रायनो बेखौ बोरै खालामनो हायो, बिनि उनाव जोंनि लाइमोनफोरखौ लाबोनानै आं बेवहाय माने खामानि मावनो थिसननानै आं आरम्भ खालामदों, जागायजेनदों। बिनि उनाव दा आङो आसाम आयेन आफादाव फुल्लि बर' रावखौ बाहायबाय, आरो आसाम बिधान सभायावबो दा सोरबाया बर'नि बुङोब्ला बेखौ एसामिसजों ट्रेन्सलेट खालामनो थाखाय इन्टारप्रेटर दं, आरो एसामिसखौ बर'आव ट्रेन्सलेट खालामनो थाखाय इन्टारप्रेटर दं, आरो कन्टिनिउआसलि आसाम बिधान सभाखौ दा माने जोङो बर' रावजों माने इन्टारप्रेटरा ट्रेन्सलेट खालामनानै होबाय थायो। आरो बेखौ आसाम आयेन आफादाव जुदि जोंनि जि एमएलएफोर जिरायनानै थायो बिथांमोना गोसोब्ला बर' एबा असमिया रावजों बिथांमोना खोनासंनो हायो, आरो बे राहाखौ खालामनाय जाबाय। गासै प्रसिडिंआनो बर' रावजोंबो दा माने ओंखारजोब्बाय। आसाम एसेम्ब्लिनि जोंहा रिपर्टार बेवहायनो जनानै थायो, आरो आसाम बिधान सभायाव गासै सावरायनाय बाथ्राफोरखौ जोङो बेवहायनो लिरो, आरो लाइभ जानायखाय जोंहा रेकर्डिंनिबो राहा दं। ओंखायनो बर' रावा समान समानै बेवहाय दा बाहायजाबाय। जुदि जों माबा मोनसे सार्कुलार होयो बर' रावजोंबो बियो ओंखारो, आरो बिनि थाखाय बर' रावखौ बाहायनो जोङो पस्ट सेंसन खालामजोब्बाय। आङो दा बेवहाय डेपुटि सेक्रेटारिसिम गासै जोंहा बर'नि पस्टआनो 14था दङ स्पेसिफिक भाबै, आरो दा आसाम आयेन आफादाव जोंहा 42सा रेगुलार जोंहा माने मा होनो साख्रिआवला दंसै, माने डेपुटि सेक्रेटारिनिफ्राय लानानै एलडिए इउडिए माने मा होनो डेपुटि सेक्रेटारि, ओमफ्राय जइन्ट सेक्रेटारिबो जोंहा दंसै। गतिके आं सानो आरो बर' रावखौ सालायलांनो थाखाय दा जोंहा साफिसियेन्ट स्टाफ आसाम आयेन आफादाव दङ,
नाथाय खालि मानव गेदेर एमएलए बिथांमोना इयुनावबो जायफ्रा फैयो बिसोर एसे मदद खालामनांगोन एसे खबर लानांगोन आरो बे रावखौ एसे बाहायनांगोन बिनि अनगाबो बर' रावखौ फोरोंनो लानाय जादों जों आसाम आयेन आफादनि अफिसारफोरखौ गिबियावनो जों फोरोंगासिनो दं मोननै बेच अलरेडि फोरोंनाय जाबाय बिसोरनो जों सार्टिफिकेटबो होबाय डिप्ल'मानि आरो बिनि उनाव जोंनि मानव गेदेर गिबि मन्थ्रि बिथाङा आसाम सेक्रेटारियेटनि अफिसारफोरखौबो फोरोंनो थाखाय खावलायदों आरो हायोब्ला एमएलएफोरखौबो बर' राव फोरोंनो खावलायदों बेफोरखौ दा आसाम आयेन आफादा लासै लासै लालांनो हाबाय थागोन दा आथिखालाव जोङो अफिसारफोरखौ बर'नि फोरोंग्रोदों गतिके सोब बेलायावनो जेसे हायो बर' रावखौ बेवहाय बाहायनो नाजादों जेरै गेटआव गासैबो बर' रावजों लिरनाय मानाय आरो जारिमिनारि जे जोंनि कसारि रायजोनि सिनायथि दिनै आसामाव खालि आहमनि बा गुबुन गुबुननिखौल' बांसिन माने जोङो जेरावबो मोनसे नेरसोन महरै माने दिन्थिबाय थानाय जायो गायसनबाय थानाय जायो आसाम आयेन आफादाव आङो कसारि रायजोनिबो जि मोनसे जोंहा जारिमिन दं बे हिसाबै डिमापुरनि जि माने जोंनि गोसोखां नेरसोन बे आरो मा कामाख्या एबा बिमा कामाख्यानि मन्दिरनि जिथु अन्थाइयाव माने दाननाय जोंनि माने आर'नाइ आगर थानाय बे खुन्थानि जि डिजाइन बेखौ दा आसाम आयेन आफादनि दरखं मोखाङाव फसंनायनि थाखाय जोङो राहा लादों आरो आं सानो नभेम्बर दाननिफ्राय बेखौ गायसननो हागोन दा बे अन्थाइखौ जोङो बानायबाय थादों आरो बेखौ एकदमबारे जोङो राजस्थानाव माने दायथ' होनानै दा बेखौ दानगासिनो दं दा जोब्बाय दा बेखौ फैनानै गायसनसिगोन आरो नभेम्बरनिफ्राय बेखौ अपेन खालामोब्ला आसाम आयेन आफादनि मोखाङाव जोंनि कसारि माने रायजो खुंनायनि माने जि मोनसे जोंनि इसादि एबा नेरसोन बेयो गसंनानै थासिगोन आरो आं सानो बेफोरो जों बयनिबो थाखाय मोनसे गोजोननायल' नङा इयुनावबो जोंनि जि मोनसे बे जायगायाव रायजो जाबोनाय रायजो खुंबोनायनि जि मोनसे फोरमान बे फोरमाना आसाम आयेन आफादनि दरखं मोखाङाव रोखा रोखायै माने नुजाथिनानै थाबाय थासिगोन गतिके आं गावखौनो गाव गोजोननाय मोनदों बिनि अनगाबो गोबां हाबाफारि दं बुंनानै फोजोबनो हाया माने गोबां मावनांगौबो दं जेसे हागौ गतिके नाजाबावदों आरो बे साननैसो उनाव जों बेसेबां हायो आरो बिनिफ्रायनो बड'लेण्ड आयेन आफादखौबो जोङो मदद खालामनो नाजादों आरो बिथांमोननि खावलायनाय लेखा बे रुल बिजाबखौबो बड'लेण्डनि रुल बिजाब हिसाबै बाहायनो हाथाव रोखोमै गासिबो ड्राफ्टफोरखौ दा खालामनानै अलरेडि सम्पुर्ण खालामनाय जाबाय आरो बड'लेण्ड आयेन आफादा जुदि बेखौ नायसोमनानै फोसाबनानै लायोबा बड'लेण्डनि जि आयेन आफाद आं सानो बेखौ मोजाङैनो जोंनि आयेन खान्थिखौ दालांनो हागोन बाहायलांनो हागोन ओरैनो आगोलनिफ्रायनो बर' रावनि बेलायाव डिमान्ड दंबाय थायोमोन आरो आगोलाव सानै एमप्लयि होदोंमोन बर' रावनि ट्रेन्सलेटर हिसाबै ओमफ्राय टाइपिस्टबो होदोंमोन अदेबानि बेखौ माने इमप्लिमेन्ट खालामनो हायाखैमोन बा जोंनि एमएलएफ्राबो बर' रावजों हयथ' लिराखैमोन बेबायदि मोनसे हालोदजों फैबाय थादोंमोन नाथाय जेब्ला बर' रावा दुलाराय आसामावनो एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बा लोगो मावख'आरि राव हिसाबै गनायथि मोनबाय बिनि उनाव बे खामानिखौ जोङो मोजाङै मावफुंनो लाबाय आंनि समाव आं जेसे हागौ मावनांगौ होननानै लाबाय आरो दा आसाम आयेन आफादा बेखौ मोनसे आयेन खान्थि हिसाबैबो माने आयेनाव जोंनि रुलाव बेखौ जोङो पास खालामनानै लाबाय बे दा आसाम आयेन आफादनि गासै प्रसिडिं आरो गासैबो बियो असमिया इंलिसजों लोगोसे बर' रावजोंबो जाबाय थागोन दा ओंखायनो बर' रावखौ जों बाहायो गासैबो दा आसाम आयेन आफादाव जिखुनु माबाफोर जुदि साइन बर्ड लिरोब्लाबो बेवहाय जों बर' रावखौ बाहायफायो गेटनिफ्राय लानानै आरोखि आरो बबेबा माबा मोनसे मावोब्लाबो बेखौ बर' रावजों बाहायफायो आरो दा बियो रुलाव थानाय हिसाबै बेखौ बाहायनांगौआ साफ्रोमबो अफिसारनिनो बिबान आरो गासैबो बेजों सोमोन्दो थानाय सुबुंनिनो बिबान आरोखि गतिके आं सानो दा बर' रावखौ बाहायलांनायाव बेवहाय जेनिफ्रायबो बाधा इयुनाव थाला आरो माबाफोर उसुबिदा फैयोब्ला बे आयेननि माने हेफाजाब लानो हागोन बे रुलनि हेफाजाब लानो हागोन आरो दा कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशननि आङो माने इन्डियानिफ्राय रिप्रेजेन्ट खालामो इन्डियानिफ्राय आंखौ एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै लाखिदों आरोखि आरो कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशना जाहैबाय माने गोदो ब्रिटिशनि सिङाव थानाय गासै जि हादोरफोर दं बे हादोरफोरनि पार्लियामेन्टनि बेयो मोनसे एस'सिएशन आरो बेवहाय मा होनो फ्राय 5-6 हादोर दङ आरो बे पार्लियामेन्टारि एस'सिएशनाव
जों भारतनिफ्राय साथाम सोद्रोमा दङ आरो बे साथामनि गेजेराव आंबो सासे आरो आंखौ थामथि खेबनि थाखाय दा सोद्रोमा होबावबाय आरो आं दा भारतखौ माने बेयाव माने दैदेनो माने प्रतिनिधित्व खालामो आरोखि आरो आंनि थाखाय आंनि गोजोनथाव बाथ्राया बेनो जे दिनैसिम भारतनिफ्राय कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशनाव माने रावबो सुबुंखौनो खेबनैनि थाखाय माने नमिनेट खालामा नाथाय आंखौ थामथि खेबनि थाखायबो नमिनेट माने खालामदों आरोखि दा आङो थामथि खेब दा जागासिनो दं दा देग्लाय बोसोरसे आरो फैगौ आरो बोसोरनि थाखायबो आरो बे हिसाबै दा अस्ट्रेलियायाव बिनि जथुमा जानो थांगासिनो दङ आरो बे अस्ट्रेलियायाव आङो भारतनि जानानै बाहागो लाहैगोन माने फैगौ 3 अक्ट'निफ्राय 8 अक्ट'सिम बे जथुमा जागोन बेवहाय जों माब्रैहाय जोंनि माने हादोरनि जि मोनसे आयेन खान्थियारि माने हाबाफोरखौ मोजांनिफ्राय मोजांसिन खालामनो हायो आरो माब्रैहाय जोंनि जि मोनसे गणतान्त्रिक बेबस्था बा डेम'क्रेटिक जि बेबस्था बेखौ जों माब्रैहाय साबसिननिफ्राय हामसिन खालामनो हायो आरो माब्रैहाय गणतान्त्रिक बे खान्थिखौ गोहोगोरासिन खालामनो हायो बिनि सायाव सावरायनाय जायो आरो बिनि सायाव माखासे थांखि लानानै जों बोरैहाय माने आयेन आफादनि सिङाव माने माब्रै जोङो जोंनि जिथु हादोरनि बायदिसिना बाथ्राफोरखौ माने सुबुंखान्थिनि गोनांथार बाथ्राफोरखौ सावरायनायनि साबसिननिफ्राय साबसिन राहा लानो हायो बेफोरखौ माने डाइरेक्सन होयो आरो बे मथे दिनै खामानि मावलांगासिनो दं जेसे हागौ गोबांनिफ्राय जों सोलोंनो मोनो गोबां बाथ्राफोरखौनो आरो माखासे जोंनि बाथ्राफोरखौबो गुबुना मोजां मोनो आरो बिसोरबो गावसिनि पार्लियामेन्टआव एबा एसेम्ब्लियाव बिसोर एडप्ट खालामो आरो जोंबो खालामो बे हिसाबै बे कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशना जोंनि थाखाय माने गोबां माने मदद गोनां आरो मदद जायो दा आसामावबो कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशन जोंहा दं नर्थ इस्टनि आरो आसामावबो माने एसेम्ब्लिया गाव हारसिंनो मोनसे कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशननि जोङो ब्रान्स आरो बे ब्रान्स हिसाबै दा आं गाव स्पिकार थानाय समाव गासै काउन्सिलनि चेयारमेनफोरखौ लानानै मोनसे आरो कमिटि दानाय जादों आरो बे हिसाबै काउन्सिलफ्राबो जाहाथे पार्लियामेन्टारि प्रेक्टिसखौ बिसोरबो सोलोंलांनो हायो आरो मावलांनो हायो मोजांनिफ्राय मोजां बे हिसाबै बे थांखिजों आरो कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशननि जोंनि सा सानजा भारतआवबो आङो 6 शिड्युल एरिया बड'लेण्ड कार्बि आंलं एनसि हिल्स आरो मेघालयआव दं जोंहा 6 शिड्युल जोंहा त्रिपुरायाव दं 6 शिड्युल जोंहा माने मेघालयआव दङ 6 शिड्युल बे 6 शिड्युलनि स्पिकारफोरखौबो जोङो स्पेसियेल इनभाइटि हिसाबै आं दा थांखि दैखांनानै दा बेखौ लानाय जाबाय दा कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशननि नर्थ इस्ट जोनाव जोंनि बे 6 शिड्युलनि काउन्सिलाबो माने बाहागो लाबाय थानो हासिगोन आरो बिनि दारै कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशनजों सोमोन्दो थासिगोन आरोखि